Alright guys, and good morning. Today another new video. दा जोङो माबायाव दंफैयो बर' हारिफोराव ओमफ्राय दिनै थांनाय जासिगोन आरोना न'आव मा खालामगासिनो दं बिसोरो जिरायगासिनो दङ जिरायनानै हाम्फेया आइसक्रिम जादों गोरलै बायदिनो फिसाजोजों गावजों जों दा मोननैसो कमेडि बानायबावनोसै ने आमुल कुल एसे देरबावनायनि जौ अमूल कूल नोंहालाय मा लोंगोन इंडिया क्या पिएगा तू कुछ भी नहीं पीऊंगा अभी नों गारजानाय माबायदि मोनदों आंथ' मानसि अरलाबायनोसै आयौ मा एक्सजों गारजानानै एक्सबा दंना गैयामोन गैया एक्स वाइ जेड एफ गैया होमबा जों थांमारनोसै बेरायनो गुसु जायगायाव थांसै नोंथांमोना नुलांगोन लासैनो माला स्टार्ट जागोन तारिखखौ खोन्थाखानोसै 6 तारिखनिफ्राय स्टार्ट जागोन जोंनि ट्रिपआ सेप्तेम्बरनि 6 तारिख नेनानै थाबानो जाबाय मोजां मोजां जायगा बरिया ब्लग फैगासिनो बरिया धामाका प्लेस नुगोन ओमफ्राय जोंदो गोजांफानो हागोन गरमाव थानानै जि गुदुं गुदुं गाननानै थांगोन ना जोङो लेदारलायबावसो लेदार दे दाम खमनिसोलै गासिबो बुस्थुआ दाम खमनिसो गानजोबो जोङो बारा ब्रेन्डनि गानबाथाय लेथ्रा नुयो मानसिखौ इमान ब्रेन्डेड नङाना जोङो ब्रेन्डनि गाननो हानाय अकाद जाथ'वाखै अकाद गैया अकाद गैथ'आ दा गोथाव ना आमुलकुला गोथाव बादाम मिक्स खोमा ना बादाम माने गाइखेर मा मिक्स दंथाय मोजां मिथिया आंबो होमबा जोङो मालाबासो कमेडि भिडिअ बानायनोसैलाय ओमफ्राय थांनोसै आरोना दसे थानानै न'आव उपाय गैया बिस्राबो खामानि थायो जोंहाबो खामानि थायो नालाय जोङो बिदिनो गोसोबायदि बानायनो मोना आरोना भिडिअफोरखौ खामानिनि बेस्थ'नि थाखायनो दा अब्लाबो फैबाय खामानि दोनथ'नानैबाबो गावसोरबो जोंनाव थाङाखै खोनथाम फैबाय आं खिन्थु बिस्रानाव खोनथाम जाबाय आरोना एबार थांथारनांगोन बिसोरो थांगोन होननानै जोंखौ लेंहरगोरो ओमफ्राय थाङा खनसेल'सो थांदों नोंसोरो खेबथाम जाबाय जों फैनाया खोनथाम कमेडि भिडिअ बानायदों आरोना नै इसां जाया लाफ्लेबाय थानो गोनां जायो नायनायावलाय मोजां नोङो 30 सेकेन्डबाबो 8 सेकेन्डबाबो 10 सेकेन्डबाबो बिराद खस्थ' आधा घन्टा 1 घन्टा 2 घन्टा गाहाम लायो मालाबाथ' ना जायाबा दा नुसिगोन नोंथांमोना दसे उनाव थरायनानै माबायाव थांनानै नायदो फेसबुकाव नैबेनियावबो दं मिस्टार बर' हारि कमेडि गोरलै बायदि जाबावो नालाय गोथावथ' भेनिला फ्लेभार ना आं गायनाया गोलाव दाम नाखौलाय नोंलाय हेलौ लोगोफोर जों जादों आइसक्रिम भेनिला फ्लेभारनि आइसक्रिम जादों मालाय दानानासो मोजांथारनै दाखालि लाबोदो बिशालनिखौ बियो बेबो ओमफ्राय आङो थगायसो लाबोफिनो बेखौ माबायो आलाय सिलाय गाबोननो बिमाफ्रा जोथोन लानो बालायलाङो आंथ' गारखुमायसो दोननाय जायगाया मोजां नङाबाथाय गारखुमायसो आङो मोजां दोननो रोङाखैना दिदसो बानायगासिनो आंलै आसोला जों दा माने कमेडि भिडिअ मोनसे बानायनो नागिरदों आरोना बिसोरनाव कमेडि भिडिअ बानायनाय जायाखै नालाय मैयाथ' थरायना मोनाव बानायबाय नै हाम्फेया ब्लगार जादों दिनै ब्लगार जायो अलराइट गाइस होनबाबो मोननैबो थोरसि नोंसिना मा होनो थोरसिखौ खानसि होनो आरोना बिसोरना कमेडि नायलांबाय था नोंथांमोना दा माने फेसबुकाव नुगोन आरो जोङो मोजां जायगायावबो बेरायहैगोन ना एबार गुसु जायगा खोन्थायाखै तारिखखौ खिथाबाय तारिखखौ खिथाबाय नुबाय थागोन आरोना जों मायाव बेरायनो थाङो नोंथांमोना जों खिथु थांफाबानो जाबाय जों बहा थांगोन बोरै थांनांगौ जाखो खिथुलाय नोंसिनि नायनानैल' मजा लाबानो जाबाय बरियानो मोनो देनां नाय बोरायबा बुरैबा नायनो थाथोंसै मेम'रिस गालांनांगोन ना मेम'रिस देनां खानाया फुरबा सिं गंबा बेरायनो हायाबा बेखौनो नायनानै टाइम पास खालामसै
जेरावबो थांनो मोनला नालाय बिदि जागोन आरो अ देनां बिहामजोफोरजों रायजायोबा इफोरखौ नायनानै टाइम पास खालामसै आरो चलो बाय बाय गाइस बेक दिनैनि भिडिअ एसे बाय बाय जाथ'वाखै र' दासो स्टार्टिं बेनो आंना गुमिया नोंथाङा जानो हागौमोन ना माबा नोंथांमोना नुवाखैमोन ना आं दिनै खोन्थाना होबाय जा बिबनां आयौ मा दिनैसो नुफेरदों मायालाय भिडिअआव दिनै खोन्थाबा मायालाय गुमैयानो गोरलैसो थ' भिडिअ बानायग्रा दा बोरै मोनदो बोरै मोनदो मा वाइफाइ लांखो नोंलाय वाइफाइ नांगौ जायो दांलै र' ओइ आटाया नांलाजोब्बाय मारामनियाव हामफेदो खुबि जाबाय मादो हिन्जाव नायलाबायो बिलाय नायखुमा फैलाबायो मालायनि अ मालायनि नांलायनायखो मालायनि नांलायग्रा नायखुमाग्रा हौवा हिन्जाव जाबाय नांबावगौमोन गन्थङा जालियाव भिडिअनि अपसनानो गैया भिडिअनि अपसन नैले मा इले माथो भिडिअ खालामनायनि जायोनो नै फटकसो जाजाबाय नालाय भिडिअ खालामनानै भिडिअआनो जायासै रोंखाथारा बियो नालाय ओरैनो खुनजो आहासो गोलोमफ्रुजोबलायलांबाय नै रोहो रोहोथार सान्दुं गैयाबाबो आयु बिदैयानो गलाजोब्बाय बेसेबा गोबावनि उनाव दासो जाबाय आरोना नै भिडिअ बानायनाया बेसेबां खस्थ' नायलाय मैदाजों सेस नायबानो जाबाय नोंथांमोना फेसबुकआव थांनानै गाबस' सेस जाजोब्बाय फांयो बानायबावनो खस्थ'खौसो बानायनो नागिरोना नायनायावलाय मोजां नुयो नायनायाव दसेनो जोबो ना नायनायाव आरो दसेनो जोबो बानायनायाव टाइम लायो लायोथ' आरो मानसिफोरनाव बिदिनो आरो माराम सायाव आरो माराम राम नै दायो मारामा दुगैनोसैनो ओमफ्राय आं इजों गाखोलांसै र' बेयाव माबादों फैलाय इयाव मा होनदों नायलाय मा बुस्थु बिथांनि बाथरुम गोदानाव मैयाबो खनसे दुगैखांबाय दिनैबो खनसे दुगैबावनोसै आंहाथ' बानायथ'नो हायाखै माब्ला बिदि हागोन हे भगबान नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय नांगौ एसे आयु माबायदि नुदों जाबाय नोंथांमोना दा दुगैनोसै कमेडि भिडिअ बानायदोंमोन जायो जोंना गोबाय गिजियावनो दुगैगोन खिगोन Oh my god! Oh my god! Oh, manja आ गया रे बाबा! मा तारिखौ बाय माने इसिनाव फैनानै बेदरानो बेदर ओमफ्राय आरो थरायना लानावबो बेदरानो बेदर जानानै मोदोमानो गिलिर जाजोब्बाय ओंखायनो दिनै मिरामिस जानोसै ओमफ्राय दहाय एसे एक्सारसाइस खालामलायबाय आङो बारल'लायबाय ओमफ्राय खननै बाहेरायाव थांबाय आङो ओमफ्रायसो मोदोमखौ दासो एसे रेजें मोन्दों बांद्राय ना बेदर जाबाथाय गावखौनो राबन सिस्टेम मोनो आरो गावखौनो गाव दे होमबा आङो थोरसि सुना लाग्रोनोसै र' बिनि उनाव ओंखाम जानोसै ओंखामबो जायाखै नालाय जोङो थ' लोगोफोर दायो दुगैनानै गस्ला गाननानै लाबाय ओमफ्राय हाम्फेजों किटिजों ओंखाम खुरगासिनो दं र' नायहैनां दिनै मिरामिस जानोसै सामफ्रामबो बेदर जायै माने देहाखौनो बोरैबा मोनलायबाय आरोना साननै जाफैबाय जोङो बिस्रानाव हरसे थरायना मोनाव हरसे ओमफ्राय दिनै थांसै र' मा संदों मा खुरदों बा धनिसखाया आरो आमुलकुल मोनलायबाय नै ओंखाम खुरगासिनो सानैजों मिरामिस जानोसै दिनै मिरामिसानो गोथाव जाला दिनै जाला मिरामिसबो जानांगौ नै बेहाय दं मिरामिसबाबो बरिया नै माबा पटल एवलायबावदोसो ओमफ्राय आरो मा दं दालि जहल ओमफ्राय आसारजों जानोसै
Kita kakrel na mana nasiru? Kikaya. केरेला भाजा Oh, alu. आलु केरेला एवदोंनो बिसिना रायलायनाय बेलेग ना जोंना Kita केरेला kakrel na. जागौ थाइबेंखौ मा होनो बिसिना थाइबेंखौ थाइसुमसो होनना बुङो आं मा थाइसुम होननानै बुंदों होननासो सानदों टनिस्कायाबो जानोसै ओंखाम गाइखेर जानो नागिरदों गाइखेर देरनानै गाइखेर जाबावो नामानलाय गिदिर जानानैनो लोंनो नागिरदों जों जानोसै आरोना लोगोफोर दायो नै केरेलाजों आलु भाजा पटल भाजा ओमफ्राय आसार दालि जहल 11:30 जासिनथ' र' जों थाब जायासैना जायो दहाय थालिर जाना लाबाय साहा लोंबाय माबाय दे जादो नोंहाबो जागोन दे गलासो होनो बेनो आलुसो Greni, asarnya greni. आसारखौ ना टनिस्का गाइखेर लोंलायदों माथो टनिस्काया ओंखाम जानानै गोथाव ना Kita. टेस्टि मार Bikinnya asapnya hai. गोथावसो टेस्टि मार ना टनिस्का गोथावसो मिरामिसानो दिनैसो ओंखामखौ हाबगोन बायदि मोनदों आं मा दाखालिफोर हाबाखैमोन नामा ओंखामा Betul hawa. बेदर जानानै बेदरा सिगां उदैया बुंग्रोनोसै ओमफ्राय ओंखामखौ जानो हाला ओमफ्राय Betul kezakangan sigang. दा जानोसै नै टेस्टि थाइजौ आसार गोथावानो जादों Gothawसिन जादोंमोन जोबनाया आयंनिखौ हरना दे हाना दे सामब्राम नै Salam सामब्रामनि ओंख्रि जादो टनिस्का माबा गोथावसो माबा जादो टनिस्का Oh, gila selama. जों दा जाखांबाय हामफाया दाबो जाखाङा नै जागासिनो दङ सासेया जाना सिखारलांबाय नै गिदियाबो जाखांबाय बुरजा जायो टनिस्काया माथो जाजोबाखैलै ओंखामखौ गालांसैलै नोंखौ आयंमोनाव थालांदो आसारखौ गोथाव मोनदों ओंखायनो टेस्टिनो थालाङा बिसिनाव दुगैग्राया मोजांथ' बेयाव दुगैग्राया बिसिना मोजांथार दै गलायलायो मालाय ना आयं ना थालांदो दे मा नै इसिना आलासि फैबा सिनि जाहोयो ओंखाम जाखांनानै माने गोखा जादों नालाय केरेला सोरबा सोरबा नारजिजों अमा जायोबाथाय माने लोगो गारलायनाय बायदि जायोनो आरोना बिदिनो फैयि बायदि जायो आरो गोखा जाबा जों फैयो होमबाबो जानोसै नेमनि आन्था सिनिखौ Gua jarang fैयाबाथाय गोखाखौ संना होफ्लांबाय गोदै जाफिननायखायनो सिनिखौ गोदै मिस्टि बायदि लोगोनि अनलायनाया थाथोंसै जुग जुग ने हामफाया थानांगोन बहुत बोसोर थानांगोन मालाय बायदि नङा जोंखौ कमेन्टआव माबा साननैसो बावबा दिनै बुंनोसै आङो सिगाङाव जोंनो रिल्स बानायदोंमोन ना बिनि हिन्जावजों बिनि हौवाजों बैनि हिन्जावजों बिनि हौवाजों ओमफ्राय दा बेयाव मोनसे कमेन्ट मोनसेल' नङा फैदों आरो कमेन्ट बिदिनो सोरबा कमेन्ट खालामदों मेगन सानासो होदों नामा ओमफ्राय बिदिनो आरो नोंसिनाबो ओंखारसिगोन र' साननैसोल'सै जालायबावो आरो मायाबा ओंखारगोन आं हमनानैनो मोनाखै आरो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय माया ओंखारगोन जों मिथिला आरो बेबा माया ओंखारगोन बारा बावला र' नोंसिनाबो ओंखारसिगोन जाहैदों आरो जोंखौ ओरैबायदि गोसो गाज्रि आरोना बै मालाया सोरबा माबा मोनसे जादोंबा बा सोरबा मानसि मोजां मानसिजोंबो रुजुफायो खालि गाज्रि एंगोलजोंल' नायो आरो गाज्रि गोसोजोंल' नायो जोंनिया जाथायोलै फाग्ला बिदिनो जायो Ani ajeli wahangani ani hainali bibasadi ani wahangani ani hainali bibasadi नै जोंहा टिक्लुआ स्कुलाव थांदोंमोन मोनफैबाय नै दासो नोंनो मा लाबोदों नायलाय हा आइसक्रिम लाबोदों ना आइसक्रिम दा थांनोसै
थांनोसै टिक्लु थाथ' दे थाथ' दे मा होनदों जों दा थांनोसै जोंखौ ससे दोनहैगोन दोनहैनोसै सानैबो एसे लांलाय लाबोसै फिसालाया हारसिं थालायनांसिगोन दसेनो फैगोन दे दादाजों हेन्डसेक ला दे दादाजों हेन्डसेक लालाय हेन्डसेक लालाय दादाजों थांसै दादा होनदो दे दे थांसै दादा होनदो Alright guys जों दायो थांनो थाखाय रेडि जाबाय guys not guys because boys I am a boys दा नै बिथाङा बेखौ मारिनांगोन नोंसिना एसे मारिनांगोन दा नै दोनहैसिगोन टाइगारजों दा जोंनाबो नै टाइगारा रेडि जाबाय जोंना वाइट टाइगार बिसिनाबो वाइटआनो केमेट आंना केमेट नालाय बिसिना ग्रे मोजां ना गारिया इस खुदुमलायबावो निस्काया दा थांनोसैलाय जोङो नै बिथांना मन्दिरा मोजांथार मालाय फिसासानो एसे ओरै जानांगौमोन मोखाङा थिगानो जोंनाबो बिदिनो थिगानोखाब्रा मन्दिरा साहा मोखां बरियानो भलेनाथ दायो नै थांनो ओंखारबाय आरो बेस्रानिफ्राय फैद' गेट मारिबाय नै दायो फिसालाखौ हारसिं न'आव गालांसिगोन दायो थ' अलराइट लोगोफोर जों दा थांनोसै दा बिथांनि इन्ट्र'आनो अलराइट नालाय आंहासो अलराइट जाफ्लांबाय थायो माने नोंआनो होनजोब्बाय थाबाय नामा आंनिखौ अलराइट माने सेख'नाय बायदि जाहैबाय दा माने गोसोआव फैफ्लांबाय थायो आरोना अलराइटआ दा बिसिनाव दंफैयो नालाय ओंखायनो बाक्सानि बायदि जानो हमदों एसे रायलायनायफ्रा दिनै जों खोनथाम जाबाय आं बिसिनाव फैनाया फार्स्टआव आदा जेम्सनि हाबायाव फैनायमोन सेकेन्ड बाराव ओमफ्राय हाम्फेखौ लाना फैबाय थार्ड बारावबो आरो हाम्फेखौ लाना फैबाय खननै फैनो मोनबाय हाम्फेया दा गावसोरो खनसेल'सो थांनो मोनदों थेवबो जोंनि न'आव थांनो मोनाखै जों एबार भैरबकुन्द'आवसो लानानै बेरायहोनाय जादों एबार जोङो बिराद मोजां जायगा बेरायनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' थांबाय थानोसै जोङो ने उनाव ट्रिपा जागायनोसै जोंनिया अल दा बेस्ट दे थाथ' इसोरसो थरेना मोनासो गैया थाबोबाय मोनायावनो आल्ट्रा प्र दे थांबाय थादै बाय बाय गुड नाइट जागोन दे थांनो बादोंमोन धनिष्का आयंआ जोंनाव थांगोनथ' जोंनाव थांगोन ना आयंमोना थाब फै दे दे लोगोफोर जों दा तामुलपुर सक मोनफैबाय आरोना तामुलपुरनिफ्राय सिद्दा थांबानो मोनबाय जोंना तामुलपुर हाथाय मोनबाय जों दा नै तामुलपुर दिनै बाजार दंमोन समबार बाजार सोर तामुलपुरनिफ्राय नायदों नोंथांमोनहा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आंनि तामुलपुरनि फल'वार्स दंबा तामुलपुर बाजार मोनबाय नाग्रिजुलि 15 किल'मिटार पानेरि 43 किल'मिटार उदालगुरि 62 किल'मिटार दंबावो आरोना 1.5 घन्टासोनिल'सो लामा तामुलपुरनिफ्राय मटंला सौफैब्ला
दायो जों नै उदालगुरि मोनफैलायबाय ओमफ्राय दसे रेस्ट लाफैयो र' दै सै सा इदि लोंनानै ब्लगनोसै आरो ना न'आव मोनानायजों मोनहैनायजों खालामसै न'आव जोङो 3:20 ओंखारबोदोंमोन ओमफ्राय दायो खैथा जाखो 5:26 जाबाय नायदो नोंथांमोना नै 5:26 अबाव फैदों जोङो उदालगुरि टाउन थ' लोगोफोर फाइनालि दा न' मोनफैबाय आरो ना ओमफ्राय मेंबायबो उदालगुरियाव दसे हाबबोबाय जोङो 4टा मथा मथि 3:20 आव ओंखारबोदोंमोन ओमफ्राय सोर हरनाय बेखौ दादि हरनायसो ना मोन्दांथिनि हौवाया हरनाय आरो बेखौ मोन्दांथिया न'आव गैयामोन क'क्राझार ना मासो दंहैयोमोननो दख'ना गांनैसो लाना फैबाय बिसिनाव भिडिअ लानाय जायासै नायाखै ब्लाउससो लाबोदों ब्लाउस थांखिया थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना मोजां माने जायगा नुलांनो मोनगोन नोंथांमोना जोंजों नायलांखाबाय थाबानो जाबाय जोङो साननैसो उनाव मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बेरायनो थ' दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय बाय होनो दे मामि सुमा